कुसुगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा अमरसिंह ब्रह्म आरो दावराव देख्रेब नार्जारी बिथांमोनखौ जों कन्डेम खालामगोन। बर' हारिनि सासे दैदेनगिरि, जाय बर' हारिनिनो मोनसे जातीयता आफाद, जाय माहारि आफाद एबसुनि जे आफादगिरि दिफोन बर' बिथांखौ सोंखारिनो मोन्थाय बिथांमोननो सोर होदों? बर' हारियाव अमरसिंह ब्रह्म आरो दावराव देख्रेब नार्जारीखौ सिनायो सोर दं? बिथांमोना थामथि खोलोबनि जे बड'लेण्ड मुभमेन्ट जे आन्दालन, दुलाराय बर' फरायसा आफादनि एनडिएफबिनि आरो बर' रायजो राजानि आन्दालन, बिथांमोना जे आन्दालन समाव बर' हारिनो मा कन्ट्रिबिउसन लाबोना होफैनो हादों? दुलाराय बर' फरायसा आफादा खावलायगोन आरो बिथांमोनसिम आपिल खालामगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि आरो बर' हारिनि जे दैदेनगिरिफोरनि सायाव जे गाज्रि जे रावै सोंखारिनाय बेखौ ज्राब गारनांगौ। दिनै कुसुगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा नोंथांमोननि मिडियाखौ लेंहरनानै जोंनि दखरानि मावखुलियाव थांनाय 25 डिसेम्बर खालारखालि अमरसिंह ब्रह्म आरो दावराव देख्रेब नार्जारी बिथांमोना माखासे बाहायजायै सोदोबफोरखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि बिथांखौ सोंखारिनाय, बेनि एगेन्स्टआव जे प्रेस रिलिज होनाय बे समा जागायबाय। दिनै कुसुगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा अमरसिंह ब्रह्म आरो दावराव देख्रेब नार्जारी बिथांमोनखौ जों कन्डेम खालामगोन। बर' हारिनि सासे दैदेनगिरि, जाय बर' हारिनिनो मोनसे जातीयता आफाद, जाय माहारि आफाद एबसुनि जे आफादगिरि दिफोन बर' बिथांखौ सोंखारिनो मोन्थाय बिथांमोननो सोर होदों? बर' हारियाव अमरसिंह ब्रह्म आरो दावराव देख्रेब नार्जारीखौ सिनायो सोर दं? बिथांमोना थामथि खोलोबनि जे बड'लेण्ड मुभमेन्ट जे आन्दालन, दुलाराय बर' फरायसा आफादनि एनडिएफबिनि आरो बर' रायजो राजानि आन्दालन, बिथांमोना जे आन्दालन समाव बर' हारिनो मा कन्ट्रिबिउसन लाबोना होफैनो हादों? बिथांमोना जोंनो देखायना होनांगौ। आरो बिथांमोनाव जों गेदेर सोंलु सोंगोन जे नब कुमार सरनियानो जे एसटि सार्टिफिकेट होनानै बर'नि जे क'क्राझार 1 नाम्बार जे क'क्राझार लकसभा बियाबाव एमपि दैथायहरजेननाया सोरमोन? नब कुमार सरनियाखौ एमपि टिकेटनिफ्राय बोखारनो हाबाय। बिथाङा सासे अनाबर' बर' नङा, एसटि सार्टिफिकेटआ जे दानजाबाय आरो एमपिनिफ्राय जे थाबैनो बिथांखौ बोख्लायनाय जासिगोन होननानै बमा गावनानै रंजानानै जोहोलावफोरबायदि जे आर'नाइ गाननाय, बिनि रिजाल्टआ बोरै जाखो बेखौ जोंनो दा थाबै नांगौ। बे सार्टिफिकेटखौ खारिज खालामनो नांगौ होननानै बर' रायजो राजानिफ्राय लाख जे रां खांनानै कर्टआव केस होनायनि रिजाल्टआ मा जाखो बेखौ बर' रायजो राजानो थाबै खिन्थानांगौ। बर' हारियाव बिन्दो मोनसेबो बिहोमा गैयैफोरा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिखौ सोंखारिनिफ्राय गोजानाव थानांगौ। अमरसिंह ब्रह्म हिसाबै जों मिथिनायाव बिथाङा मोनसे समाव जोंनि कुसुगाव ब्लकआव सासे बिअ महरै खामानि मावदोंमोन। जों बिथांखौ मान होयो। नाथायबा जे बिथाङा समाजाव गावखौनो सासे दैदेनगिरि, समाजनि सासे बिबानगिरि होननानै जे जाहिर खालामनो नागिरनाय, जों बेखौ बिथांनि जे माखासे सोमोन्दैफोर जों मिथिगैया। बिथाङा गावनि असे फिसाजोखौ सासे हाइलि क्वालिफाइड, जाय PhD एवार्ड मोननाय बिथां सासे सेंग्राजों हाबा हरखांनायनि उनावबो जे बोखारनानै फाथैलाइ बिसिनानै जे गोजान खालामबाय। आरो बिथाङा हारि हिसाबै बिथांनि सोमोन्दै मिथियै रावबो गैया। बिथाङा गावनि जे न'खरनि थासारिखौनो मोजां खालामना लानो हायाखैब्ला बर' हारिनि जे समाजखान्थिखौ मा मोजां खालामनो आरो बिथांनि सायाव जोंहा मा भरसा दङ? जों दुलाराय बर' फरायसा आफादा खावलायगोन
आरो बिथांमोनसिम आपिल खालामगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि आरो बर' हारिनि जे दैदेनगिरिफोरनि सायाव जे गाज्रि जे रावै सोंखारिनाय बेखौ ज्राब गारनांगौ। गोजोन्थों। एसेनोसै।